Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायबाय आसा खालामो मोजां दङ नाथाय आंहा मोजां गैया नै लोगोफोर आबैनावसो दंफैयो दहाय फुङाव फैदों आं भिडिअ लानो मोनाखै लोगोफोर ओमफ्राय मबाइलानो सुइच अफसोमोन ना चार्ज गैया भिडिअ लानो मोनासै दा देखायसै आं नै दा आङो बै आब' कबिता मा मोनलाय बावबाय आं आब' कबिता आयादि बुंदोंमोन ना जनदिस जारि जायाखै होननानै ओमफ्राय थारैनो दिनै आङो जनदिस जारि जानो फैबाय नै लोगोफोर आबैमोनाव जोंथिं रावबो जनदिस जारिग्रा गैया आबैमोनथिंसो दङ ओंखायनो आं आबैमोनाव फैबाय नै सानथाम सानब्रैसो थाथोंसै आं आबैमोनाव जनदिस जारि जानो जेला हामो जेला जारिखाङो अब्ला न'आव थांफिनसै आरो आबैया नै दा फैबाय जोङो जनदिस जारि जानो थास' गोसोम नांगौनो थास' गोसोम नागिरदों होननाय ओमफ्राय दुब्रि हाग्रा नांगौ होनदों नामाथाय ओमफ्राय थाव लाबोबाय नै बिफाया जोंखौ दोनना थांबाय गालांबादोंमोन बिफाया बेस्रा जोंखौ माथो खालायनो ना आबै बेमारानो जाबायबा जों दा जारि जासै ओमफ्राय सावथाल बोरायजों दुब्रि हाग्रा बेबो मोजां मोजांसिन बुरजा नांथारगौ नामा बुरजा नांथारगौ मोजां जाथारो आंखौ आबैया बिफां सायाव गालांथ'बाय गावहा थास' बिलाइ लायनो थांबायमोन लोगोफोर आब' कबिता सरगयारि आं टाइटेलखौनो बावदोंमोन लोगोफोर सरगयारि ना आब' कबिता सरगयारि नों कमेन्टआव बुंहरदोंमोन आंखौ जनदिस जारि जायाखै होननानै थारैनो आं जारिनो फैमारबाय नामा जनदिस दंमारो आंनाव नै मेगनानो गोजा गोजा आमाय मोननायनि मुलि गानदोंमोन आं माबा गानदोंमोन माला गानदोंमोन ओमफ्राय हामाखै ओमफ्राय दा जनदिस जारि मारसै आरो दिनै ए नैबे नङा बेसो ए हारसिंसो थायो होमबा बोराया लोमजागुलायबाय ना मायर भात खाबा नापाय खालि माथार बिस बोराया नै हांख्रंख्रं लोमजागुलायनाय बेस्रा ছোট বেটার বেটিটা কি ওই বান্ধিয়া দিন তো মামা এই গরম দিনে করছে ভাত নামাই দে जारि जाखांनानै फैबाय नै लोगोफोर फैनायखौ भिडिअ लालायबाय थासै आं बोराया जायगानिफ्रायनो सिखारनो हाला नै खिनो हासुनो बिराद दिगदार जाबाय नालाय ओमफ्राय बिराद मोनामदों आरो गेसानो उदै बुंनानै फैजोबनाय बायदि मोनबाय जायगायाव खिनाय जायगायाव हासुनायबा मोनामखायो नालाय लोगोफोर लेथ्रानो बिराद मोनामनाय मोन्दों अब्लाबो अजा नालाय मुगैनानै लाब गैला माथो खालायनो ओमफ्राय खर' सानाय थाबा गोसोम ओंखारोनो जाहैदों लोगोफोर ओमफ्राय आंना खर'बो सानाय दं नालाय लाथा लाथा गोसोम ओंखारथारदोंनो गोसोम जाबायमोननो खर' सानाय दं नालाय जनदिसा दंमारोमोन आंनाव आंबो बिसास खालायखादोंमोन दं होननानै मेगनफ्राव नायनानै सिनायखायो मालायफ्रा कारेन्ट फैबाय मबाइल चार्ज गैया लोगोफोर आं कारेन्ट माबा मबाइल चार्ज होग्रोसै कारेन्ट फैबाय आं गाननो लाबोलाबायदों ओरैनो आं गाननो लाबोलाबायदों नै लोगोफोर सुमफ्राम लाबोदोंमोन आं आबैनो जिंखा एसे लाबोदोंमोन आं फाथै एसे भिडिअ लाबोनो मोनासै आङो खान्थाल थाइनै लाबोदों आं कारेन्ट फैबा मबाइल चार्ज होग्रोसै लोगोफोर ओंखाम ओंख्रि मोनखाजोब्बाय ओरै मुदुफुल बिबार भाजा संबाय आङो ओमफ्राय ओरै नै जिंखा बाथोन जिंखा गोजासो दे लोगोफोर आं जेबो बेदर फिसा मोनजाला नालाय जिंखा बाथोन नै नोगोर बानलु गोसा जाखाबाय ओमफ्राय ओरै मुदुफुल बिबार भाजा आलासि जौ जुमाय मावखांजोब्बाय आबैया जौ मावखांबाय आरो ओमफ्राय नै जोंना आबैया माबायदि नो जुमायानो 12 केजि संलायबाय बुरिया जुमाय संबाय थायो जौ फानबाय थायो आबैया बिराद जौ फाननो हायो नै दाबो फोनथ'वाखै गुसु जाथ'वाखै एमाव सिफ्लेगासिनो दङ 12 केजि ना आबै मोनथाम बानायबाय नै बेखौ
बार बेखौ बुरैया माहाजोन थारलै मालाय ओइ गथ' दोनदो माबायदि बियो दोनदो माबार दोन खालि थोद दोन माबा दोन नलाय रे दोनबो दोन मादैजों रायलायहैदो थां हांसोबो दं नै लोगोफोरा आबैनाव माइ गायदों नामा हांसो नै हांसो गोरलै गोरलैबो दङ सातथा मानै लांनो नागिरदोंमोन आं हांसोखौ हरगोन ना हराथाय आबैया मानो बिदोंमोन आङो दालिम दंफांबो दं नै दालिम फिथाइया थाइथाम दंमोन दहाय थाइसेयानो जाबाय गेसावसो फिसाजोआसो हरा हरा होनगासिनो लाङानो मामिया आंहा लांनो गोसो जादों मामिया लाङानो